हाबा जाखानाय नैबे स्कुटाराव गाखोनाय हौवाजों मोजां मोनलायनानै बेंगलराव खारबोदों होननानै फैदोंमोन। नाथाय बिसोरो सिगांग्रो बे जायगानिफ्राय लाबोनानै पुलिस स्टेसनाव लाबोनायाव माखासे मिस्टेक जाबाय। हिनजावा गावनि हौवा असेजों थाङा होननायलाय पुलिसफ्रा हिनजावा जायजों गोसो बेजोंनो थांफिनथों होननानै पुलिसफ्रा होगारनायलाय दा हिनजावा मोजां मोननाय हौवाजों थांबाय। दा असे हौवाया मोनलांनाय जायाखिसै आरोखि। नोंसिना मा जादों होनबा दम होनायसो जादों। मान दम होनाय माने नों मालायनि हिनजाव माला मानो दम होनाय जाखो बेलाय? मान दम होनाय जाखो? जेनेबा मालाय संसार जानाय फिसा फिसौ गोनांखौ मारै लाना फैखो? आसामाव थांनानै लाना फैयाखै। आरे नोंनो लाना फैदों। फैदों आं लादों माथो। मालायनि फिसा फिसौ गोनांखौ बोरै लानो मोननांगौ? ड्राइभार सोलाय दंमोन नामा बिहा? गिबियावनो लोगोफोर नोंथांमोननि सेराव फिन खेब आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय। थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना जानो हागौ मोनथिखाबाय आं मा कन्टेन्ट लानानै फैदों नोंथांमोननि सेरावहाय बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर आथिखालनि जुगाव नोंथांमोना मानि थाखाय जोंनि ससियेल मिडियाआव बांसिन भाइरेलनि ओंथियाहाय गोसारनानै दङ नोंथांमोना मोनथिखायो नङा होमब्ला? थ' जोबथारनायाव आं नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामगोन। थ' गिबियावनो नोंथांमोना बे मोनसे भिडिअनि क्लिपखौहाय गिबियावनो नायलांग्रो। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा। स्किप खालामनानै नोंथांमोना आरो माब्लाबाबो कमेन्ट्स दा खालामसै। नोंथांमोना स्किप खालामनानै जुदि नायोब्ला बुजि मोननाय नङा आरोना लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय आं बांद्राय गोबाव खालामला सिदानो डिसक्लेमारखौ लागायना होलांनि। नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। थ'दो बिदिब्ला। रायजोफोर नैबे ड्रेस गोजा गाननाय आइजोआ हाबा जाखानाय नैबे स्कुटाराव गाखोनाय हौवाजों मोजां मोनलायनानै बेंगलराव खारबोदों। बेनिफ्राय दा असे हौवाया लांनो होननानै फैदोंमोन। नाथाय बिसोरो सिगांग्रो बे जायगानिफ्राय लाबोनानै पुलिस स्टेसनाव लाबोनायाव माखासे मिस्टेक जाबाय। हिनजावा गावनि हौवा असेजों थाङा होननायलाय पुलिसफ्रा हिनजावा जायजों गोसो बेजोंनो थांफिनथों होननानै पुलिसफ्रा होगारनायलाय दा हिनजावा मोजां मोननाय हौवाजों थांबाय। दा असे हौवाया मोनलांनाय जायाखिसै आरोखि। बेंगलर कर्नाटकआव बिथाङा फैदोंमोन लांफिननो होननानै मोजां मोननायखौ देरसिन सानबाय बियो गावनि न'खरखौ बावगारलांबाय। दा माथो होनबावनो दा नोंथांमोनहा बे आइजोनि सायावहाय बा नैबे मोजां मोनग्रा हौवानि सायावहाय मा सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। आरो नोंथांमोनहा बेखौ सिनायखायो जानांगौ। मोजां बासायबाय नों मिथिनांगौ दा जोंखौ होननांगौ होननानै नों दिनै गबाय बाबु नोंसिना मा जादों होनबा दम होनायसो जादों। मान दम होनाय माने नों मालायनि हिनजाव माला मानो दम होनाय जाखो बेलाय? मान दम होनाय जाखो? जेनेबा मालाय संसार जानाय फिसा फिसौ गोनांखौ मारै लाना फैखो? आसामाव थांनानै लाना फैयाखै। आरे नोंनो लाना फैदों। फैदों आं लादों माथो। मालायनि फिसा फिसौ गोनांखौ बोरै लानो मोननांगौ? ड्राइभार सोलाय दंमोन नामा बिहा? ड्राइभार सोलाय लानो मोनो ना? आङो थांलाबो बिदि नङाना फंबाय मालायनि संसारखौ गाज्रि गारि नोङो दिनै बिराद मोजाङै गबाय आरोखि पुलिसाव लांनाया बिराद मोजां जाबाय। पुलिसनि लेखायाना ये हमारा खालामालै थांलांबायना थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निसय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय बिथांनि जाथाया माबायदिमोन आरो मा जाहोननि थाखाय दिनै बिथाङाहाय न'खौ बा गथ' सानैखौ गारनानै खारखो आरोना लोगोफोर। थ' आथिखालनि जुगावहाय बिथांमोना गावनि बिमा बिफा बा बिसि फिसाय गथ' गथायखौ जेबो मोनथिया हसिया जेबो मान सनमानखौ मानिया हसिया बिमा बिफाखौ मानिया गा सनमान हारिनि जातिनि जेबो उन सिगां साननाय गैला जालांबाय दिनैनि जुगावहाय जोंनि मानसिफ्रा आरोना लोगोफोर। एक्सुवेलि मेन जाथाया मानि कारनावहाय दिनै बिथांमोना हाबा जाखांनायनि उनावबो बेफोरबायदि माने सेंग्रा गोरलै सिख्ला गोरलैनि महरखौ माने मोजां मोनलायनाय लाबनि लैथोआव सनानि मुक्ताखौ नागिरनो थांबाय थानाया माने दिनै बांसिननि सायाव बांसिनसो जालांबाय थानो हमदों आरोना लोगोफोर। थ' जेबो बुजिनानै मोनला आरोना। थ' आंनि साननाय बेयो आंनि बुंनाय नोंथांमोना गोसोआवहाय मा सानदों आं बेखौ जेबो मिथियासै। जियानो हक जेनेबा नोंथांमोना बयबो जुदि नैबे मोनसे भिडिअखौ नायदोंब्ला अननानै प्लिज रिकुवेस्ट खालामदो बेफोरबायदि आरो जाथायखौहाय नोंथांमोना माब्लाबाबो खालामनो दासान। बेफोरबायदि खालामलाङोब्ला माबायदि जागोन आरो माबायदि नोंथांमोनाथ' आंनि अनगायै बांसिन बुजिग्रा मानसिखा नङा होमब्ला?
थेवब्लाबो आं दिनै जा बुंनांगौ आंनि गोसोआवहाय जिहेतु साननाय बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामबाय आरोना लोगोफोर। थ' जियानो जा जोबथारनायाव आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ फोलावलासे बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबा मोनसे जुदि गोनां गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेराव आंनि निमाहा बिबाय। बेजोंनो नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे हाजासिम बे भिडिअखौहाय शेयार खालाम जाहाथे बयबो बे भिडिअखौ नायनानैहाय न'खरनि फारसे मोनसे सापर्टखौ मोनो आरोना लोगोफोर। थ' जियानो जा जोबथारनायाव आं बांद्राय बाथ्राखौ बुंलासै बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर। बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि। स' थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन।